लाजिदों बिनानावा जोंना बेनिफ्राय बांसिन फरायनो हाबावथोंसै दे अमा बिथै नैबे सेरेब हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आप सभी को मेरा यूट्यूब चैनल पे स्वागत करता हूँ दिनै आं माने सुट बुट चश्मा गानदों आरोना ओमफ्राय लानोसै माने गगा मोनगासिनो दं नालाय दाखालिनिफ्रायनो गगायानो मोनगायाखै थुलुंसिजों बेरेमोदै लोंबाय होमबाबो गगा मोनगायाखै ओमफ्राय दा माने सासे बिनानावनि आरोना आमाइनि फिसाजोनि मेट्रिक पास जादों आरोना बियो देग्लायनो लिरखादोंमोन ओमफ्राय दा बिनिनो एसे फिसा पार्टि लाखिदोंनो न'आव न'खरनि बिदिनो न'नि जाथि खुरमा बाय बागिखौ लेंदों नालाय दा बेहायनो आं एसे नुजाहैनो थांनो नागिरदों आरो अमा बेदर जाया नालाय माने नै माबा माइ लामगासिनो दङ जोंहाबो खामानि दं नालाय हा थांसै आङो थाथ' थांनो मोनैनि खावलायानो बुगाजोब्बाय नै आं दा आनै मोनानाव थांग्रोआसै ओमफ्राय दा आं माजबाटाव फैग्रोबाय माने आं डिक्सनारि लांनो नागिरदों आरोना बिनानावनो दा बिदिनो जोङो गोबाङा सानो सोरबा माबा मोनसे एग्जाम लिरनानै पास जाबा बिथांमोननिफ्राय जोङो पार्टि सार्टि माबा मोनसे बिनानै जानांगौ खिन्थु बिदि नङा जोंबो एग्जाम लिरदों सिगाङाव दा जोंबो बिदिनो पार्टि होदों आरो होनायालाय दा माने बिसोरखौसो बहुत खस्थ' खालामनानै फरायनाय जायो दा मोजां मार्क लाखिनो थाखाय दा बिसोरखौ जोङो साजेसन होनांगौ आरोना हानायसिबांखौ मदद खालामनांगौ बिसोरखौसो जाहोनांगौ खिन्थु जोंनिया उल्थासो माने पास जाग्राफोरनिफ्रायसो जानाय जायो आरोना दा ओंखायनो आङो बिनानावनो डिक्सनारि लांनो नागिरदों आरो दा बे डिक्सनारिखौ लानानै थांनोसै आङो ओमफ्राय आरो बेलेगाव खामानि दंबावो आंहा गगाबो मोनगासिनो लोगोफोर ओंखायनो माने भिडिअखौनो बानायगोन गोसोखौनो बारा मोजां मोनाखै आरोना गगायानो दाबो मोजां हामाखै नालाय दा माजबाटाव दङ आङो नैबे बुक स्ट'रा गियानज्योति बुक स्ट'र आरोना माने गोजौआवसो ओमफ्राय बन्द' नालाय आं फन खालामनानै लेंहरबाय फन नाम्बारबो दंखायो नैबेहायनो दखाना माने बन्द'सोमोन आरोना दिनै सानडे माने प्रत्येक सानडे बन्द' थाखाय नागिरा दा বাহিৰত নগ'লে বন্ধ থাকে বাহিৰত গ'লে আচ্ছা নগ'লে খোলো আৰু বাহিৰত গ'লে গুচি যাওঁ আৰু বিৰাট পুराना स्ट'र आरोना बियो আজিলৈকে 20 বছৰ বেছি হৈ গ'ল না বেছি হৈছেতো আমি বুক কিনি আছিলে আগতে ইয়াতে এংগল বৰ্ডো দিয়ক ডিক্সনাৰী মানে বিনানাवनि थाखाय লাংनो নাগিৰदों আৰু মেট্ৰিক পাছ হৈছে এজন মানে ভণ্টিয়ে তাৰ কাৰণে লৈ যাম আৰু তাক গিফ্ট দিম মই মই মানে এনে ফেমিলি ব্লগ ভিডিঅ' বনাই থাকোঁ আৰু ইউটিউবত ডালো তেনেকুৱা दा लांसै आं बेखौ नै मिस्टार मिन्टु नार्जारिनि बियो नायनो हागोन नोंथांमोना निलिमा बेखौ लांसै आं दा लाबाय नै डिक्सनारिखौ बेखौ माने बिनानावनो होनानै फैनोसै आरो आंनिथिंनिफ्राय माने बर'आवनो ट्रेन्सलेसन खालामनाय दंखायो बेहाय माखासे इंलिशनि वार्डफोरखौ मोजां आरोना बे डिक्सनारिया लाना थांसै आङो लामा बानायगासिनो नै लामा माने बाला गारग्रोबाय आरोना दायो फार्स्टआव हा खोबाय हा खोखांनायनि उनाव दायो बाला गारबाय आरो बिनि उनाव अन्थाइ गारगोन अन्थाइ गारनानै माने आला खाथ्रि गारगोन आरोना बेहाय फाक्का जागोन लामाया बरियाहै बानायगासिनो नै ओरैनिफ्राय ससे जाबोजोब्बाय आरो ओमफ्राय दा ससे दंबावो बेयाव अखा हायो नालाय बिनिखायनो हाब्रु जायो ओमफ्राय दा बाला गारग्रोदों आरोना बिनि उनाव साननैसो उनाव जासिगोन जानायालाय आं दा नानि मोनाव मोनफैबाय आरोना बिराद गोजानावसो फरेस्ट रिजार्भ गोलैयो बिसिना न'आ दंफैयो न'खरनि फेमिलिफोर दंफैजोबो आरोना अरांखौ बोरो आमाय मा खबर मोजां ना मोनजादोंना मोनजायाखै मिस्टिया जाखांबाय मिस्टि जाखांबाय साहा लोंखांबाय जोंहा मेडाम बेबो मेडामसो मेडामानो लाजिलायोनो बेना बोरो अरांखौ सुमित्राया लाजिदों बिनानावा जोंना बेनिफ्राय बांसिन फरायनो हाबावथोंसै दे स्कुलखौ खिथादो दे स्कुला मा स्कुलनिफ्राय फरायामोन नोङो
खिथादो स्कुलनि नामा मा हा दे मोजां खिथा स्कुला मा स्कुलनिफ्राय पास खालामखो गुरुदेव कालिचरण ब्रह्मजों मासरुमथाय ओमफ्राय पजिसना मायाव थांखो नोङो खिथादो एसे मा पजिसनाव फार्स्ट डिभिजनाव थांबाय आरोना ओमफ्राय लेटार दंना गैया मोनसे लेटार ओमफ्राय दायो बबेहाय फरायनो सानदों नोङो मा बबे कलेजाव एडमिसन खालामनो सानदों नोंनि साननाया दा सानथ'वाखै हा माजबादावनो खालामसै नैथिं टिचारफ्राबो लाजिबायसो बे नानि फरायनायनिनो फोरोंगिरि आरो बिसोरो दे एसे बुंहरदो मा मायाव फोरोङो मा मा साबजेक्टआव लाजिलायो बिसिना दे आं दा मिस्थि जाग्रोसै नै मिस्थि जरासे होफैबाय आंनो अमा बिथै नैबे सेरेब सेरेब नङालै सेरेब लोङा आङो जाखादों दा भिडिअ जाखादों दा अमा बेदर जाबाय जोङो सुमित्रा मेट्रिक पास जानायनि देखायबाय था देखाय